नै लोगोफोर सिगांथ' हिनजाव गोदानखौ लायनो थांनो मोनदिया रावबो ओंखायनो दा बेयावनो दोननो थांफिनसिगोन दा हिनजाव गोदानखौनो उपाय गैया रायलायनो थांग्राफोरा बेसो मेनेज खालामनो हागोन दा नै बिथाङा जियानो जा लोगोफोर सिगाङो हिनजाव गोदान लायनो थांनो मोनदिया नालाय ओंखायनो हिनजाव गोदानखौ दोनैनो थांनो नागिरदों नै दोननो सावरायनो थांसिगोन लोगोफोर नै सावरायनो थांसिगोन नै जोंना बसआ बे गैयाबा जाया दै जेरावबो बे सासे मानसि गैयाबाथाय जाया मानो होनबा बेल'सो सामलायनो हायो आरो ना मानो होनबा एकदम कनफिडेन्स लेभेला एकदम बिराद हाइ थारमाने बेना बेसो जोंहानि आदा जायो ओमफ्राय ससमा गानो गोसोम गानबासो गोसोमसो बेसो मेनेज खालामनो हायो लोगोफोर बाखिसिनायाथ' नायग्रा गोजाजोबसै नै हिनजाव गोदान लायनो थांनो नागिरनायफ्रा मा जाखो बे आइखोन्थ' नै आरो नैयाव साब्रैसो दोङो नै साब्रैसो आइखोन्थ' मा जागोन हिनजाव गोदान लायनो थांग्राफ्रा ओइ सानैसो मोनहैबाय आरो सिगाङाव नुलांबाय थागोन लोगोफोर दायो जोबजासिम नायदो काहानिया मा जाखो मा जायाखै मा होनबावगोन दा लायनो थांनो मोनैनि दा दोननो थांनांसिगोन उपाय गैया आइमोनखौ हगारहरग्रोबाय आरो ना बिसोरो बाबामोना थांग्रोबाय ओमफ्राय आरो गामिनि आदामोन थांबाय ओमफ्राय खिन्थु सासे मानसिनि थाखायलाय बेसेबांथो ओंखारबाय थानो नङा होमबा लोगोफोर सासे मानसिनियाव नों खनले सासे मानसिनि थाखायनो जुदि हाजार बार मिटिं खुंनांबाय थायोबा सोर ओंखारबाय थानो हानो नङा होमबा लोगोफोर दा मानसिफोरखौनो मोनस्लाबलाय लाङाखै दा ओमफ्राय जोंहा गामिनि जिथु गिदिरफोर दंमोन बिसोरबो सम मोनाखै गासिबो बेस्थ' थायो दानि दिनाव ओरैनो थाया रावबो नङा होमबा लोगोफोर दा सासे मानसिनि थाखाय आरो इसिबां मिटिं सिटिं खालामबाय थानो बारनो आयौ थ' दा हगार हरग्रोबाय सानैसोखौ जाखिनि दंमोन ओमफ्राय दायो जेनेबा गावबुरा फैगासिनो गावबुरा होनना बुंबाथाय मा होनगोन गामि बोराय जे गामि सामलायग्रा आरोना बेयो गामब्रा नोंना बेखौ लाना थांफानो नागिरदों आङो लोगोफोर ओरैबायदि अखा हाबाय लोगोफोर नै खुनुरोखोम मोनफैबाय जोङो बे देवसुङा गामिनि बाथौ मन्दिर बियो थ' बेयाव जथुमबाय आरो ज'नो सावरायलायनो थाखाय मा ओंखारो रिजाल्टआ बेखौ खिथागोन आं नोंथांमोननिखे अखा बांखाबाबो नै सिथ्लां मोनफैजोब्बाय उपाय गैया थ' लोगोफोर जोबफ्रामजोब्बाय नै थांसिगोन बेयाव जादोंमोन नैबे मन्दिर दै बाथौ मन्दिर बेयो ओमफ्राय बाथौ मन्दिरबाथाय जोब्बाय नालाय प्रग्रामा दायो ओमफ्राय जोङो दा थांफिनसिगोन आरो हिनजाव गोदानखौ सिगां लांफैनो मोनदिया नालाय थ' लांफैनो मोनैखाय जेनेबा दा जोङो दोननो फैबाय होननांसिगोन नङा होमबा उपाय गैला मा खालामनो बिसोरो फिलफिला जों माबानाया नै थांग्रोसिगोन बिसोरो लोगोफोर चलो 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 आंदो मा नारलाय लोगो दै हाबदों नामा स्टार्ट जायाखै थांजोबनोसै ओमफ्राय नैबे जोंहा आयं गावबुरामोन जेनेबा गावबुरा थ' बेखौ आं दहाय नेनानै लाबोदों थारमाने आंजों फैदों आरोना बेयो लोगोफोर आरो बुंबावनो जि जानांगौ जाबाय ओमफ्राय दायो मा जाखो आं दा मोजाङै बुजायनो हागोन दा जों थांग्रोनि बेनिफ्राय दे लोगोफोर नै सासेना जोंना बुन्दुनिया माबायानो जाला गारिया नारनो नामा नारनो जालानो लोगोफोर जाबाय दे एबार जाबाय फुरा मोनहैखासिगोन एबार फै गारिया जाला गोलैथारसिगौमोन नैबे फै थांनोसै लोगोफोर गांबाय उखैबाय सिबाय खिन्थु मोनसे टेनसना स्र' जाबाय आरो बर्थमानाव खिन्थु जोंहानि फंबाइयाबो बिराद भुल मावना लाखादोंमोन लोगोफोर मा बुंबावगोन आरोना थांग्रोनि दा बुजायगासिनो नायलांबाय दा जोबजासिम दे हिनजाव गोदानफोरा माबा हिनजाव गोदान दोन थांग्राफोरा मोनफैजोब्बाय नै मा मोनजाबोखो हिनजाव गोदाननि न'आवलाय मादो अमा बेदर मोनजादों मोनजादों जास्ला मोनजा बाय बारा मोनजालायना फैबायदां हिनजाव गोदान दोन थांनायफ्रा मोदोमफोरा फुंजोबना फैबाय नै जानजिग्लियाबो बेदरखौ बाय बारा मोनजाना फैबायदां हिनजाव गोदाननि न'आव बेदरखौल' जादों आयो इसोर हिनजाव गोदान दोन थांग्राफोरा मोनफैजोब्बाय लोगोफोर बेदर मोनजाजोब्बाय नै बिसोरो बोरमासो होबावदों बेदरखौबो मा बुंनो दा नङा होमबा खनबासो लानांगौ नोङो
हिन्जाव गोदान दोनलांग्राफ्रा फैजोब्बाय आं बुंबावगोन लोगोफोरना उपाय गैया खुगायाव राव गैयै खालामना होबाय जोंखौ मिथिबायना लोगोफोर थ' लोगोफोर फैयै फैयै नै फाइनेलि न'आव मोनफैबाय अमा फिसायाबो आदार होनो बेलेगखौसो गालांदोंमोन दा होदोंना होआखै मिथिया लोगोफोर मिथिबायना मा बुंनो आरोना उपाय गैया नै खुनु रोखोम मोनफैबाय मेंफ्लेजोब्बाय देहाफोरा जालिया दसे जिरायदों ओमफ्राय फारि फारि खिथालांनोसै आं नोंथांमोननो दे जोबजासिम नायदो दै जाबाय जोब्बाय मा होनो दिन्थिगासे थुनफावथिया बेखिनियावनो थुंगेबाय होननाय बायदि जाहैबाय लोगोफोर मिथिबायना थ' पुरा सेपारेट खालामनानै फैबाय दायो बर्थमानाव गैला आरो बिसोर सानैजों हाबा जानाया दिनै मास मोनसे जायैनि गेजेरावनो हाबा जानाय बिसोरनि माबाया जोब्बाय आरो बेखिनियावनो नङा होमबा लोगोफोर थ' एक्सुवेलि बोखारबाय दा फाथैलाय बिसिबाय ना माबाय नोंथांमोना मिथिनो लुगैदों जानांगौ थ' एक्सुवेलि फाथैलाय बिसिनाया जेनेबा मोनसे माबासो नालाय जास्ट ओरैनो नेमसो बियो ओमफ्राय खिन्थु फर्मेलिटिस पुरा जाया ओंखाय फर्मेलिटिस खालामबाय जेनेबा लिरबाय माबाबाय नै नायनो हागोन नोंथांमोना नायोबा थ' लिरबाय लिरनानै ओमफ्राय न'खर मोननैजों जेनेबा सिगनेसार होबाय जे बिसोरनि हाबाया गैला होननानै आरो बिसोरनि रिलेसना गैला होनना सिफायना होबाय जेनेबा रिलेसनखौ दा गैला खतम जाबाय थ' मेंजोब्बाय लोगोफोर बे सासे हिनजावनि थाखायनो खनले खमसे खम 6 बार 7 बारसो माबा नांबाय बायदि मोनदों आं लोगोफोर 6 बार 7 बारसो मिटिं जनांबाय बायदि मोनदों आं बिसोर सानैनि थाखायनो एकदम मेंजोबखाबाय थारमाने मा बुंबावनो आरोना लोगोफोर थ' बेखिनियावनो जोब्बाय बिसोरनि हाबाया ने फर्मेलिटिस पुरा खालामबाय न'खर मोननैया सिगनेसार होनानै सेपारेट खालामबाय आरो बेनो दा लोगोफोर दिनैनि जिथु जथुमनाय बे हाबाफारि बेखौ मावफुंनायाव जोंहा जोंनि नाथखुसि गामिनि माखासे रायजोफोर सानैसो थांफादोंमोन ओमफ्राय बिथांमोना बिराद खस्थ' जानांबाय दिनै मानो होनबा थांनायाव सोरबा रेनकट लांफ्लाङाखै अखाया बिराद गोसा हाना होबाय लामायाव दबदाखायाखै अखाया ओमफ्राय बिथिं आरो नेबाय थादों नालाय देवसुङा गामिनि जिथु रायजोफोर नेबाय थानायखाय जोंबो आरो बेसेथो नेहोबावनो थ' थांथारनोसै होननानै एकदम अखा सिजानानैबाबो अखा बांखायैबाबो थांथारबाय रायजोफ्राबो बेस्राफ्रा बिराद खस्थ' मोनबाय सिजाबाबो थांबाय दिनै थ' बे सासे हिनजावसानि थाखायनो बेबायदि जानांबाय आरोना लोगोफोर जोंनि गामिनि रायजोफोरा थ' जोंहा नाथकुसि गामिनि रायजोफोरखौबो थेंकिउ होनो सानो आङो गोसो गोरबोनिफ्राय बेखिनिखौ हेल्प खालामनायनि थाखाय जोंखौ ओमफ्राय स्पेसियेलि आरो थेंकिउ होनो सानो जोंहा देवसुङा गामिनि आफादगिरि जाय आदा थ' बेनि जिथु माबाखौ बिराद मोजां नांदों आरोना जोङो लोगोफोर देवसुङा गामिनि आफादगिरि आदा थ' बिराद मोजां थान्दायै बे माबाखौ जुथुमनायखौ दिनैनि हाबाफारिखौ एकदम बरिया माने लिगेलि लांनानै ग्रोबनो फोजोब्बाय आरोना थ' थेंकिउ होनो सानो देवसुङा गामिनि आदा आफादगिरि नामखौथ' मिथिलासै दे लोगोफोर थ' ओमफ्राय आरो जोंहा सासे जोंनिफ्राय थांदोंमोन गामब्रा आयं बेखौबो थेंकिउ होनो सानो बेयो बिराद मोजां मोनसे बिबुंथि लाखिलांनानै बिराद मोजां फोजोबहैनो हाबाय आरोना दिनैनिखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामना होबाय थ' जेबो हेंथा हेंसि जादियासै दुङाव थासारि सोमजियासै थ' बिराद मोजां जादों थ' मोजां जादों फारसेथिं मिटिं प्रग्रामा खिन्थु न'खरथिंनिफ्रायथ' दुखुआ दंखायो नङा होमबा नोङो हिन्जाव खारनाय लोगो लोगो मा बुंबावनो आरो लोगोफोर दे जियानो जा दा हाबाया गैला बेखिनियावनो थुंगिबाय जोब्बाय आरो सेपारेट जाबाय बिसोर सानैया ओमफ्राय उनाव गावबागाव बेना बे जोंनिया जोंनि बेखौ आरो जों हामाबो बुंनो थांबावला आरो बेयावनो मिन्थिखाजोबनाय जे हामा बुंनांगौना मोजां बुंनांगौ बुंलायनो गोनांथि गैला थ' साननै ओरैनो नायफ्लानो फैदोंमोन जोंनि न'खराव ओमफ्राय बानस'हैखाबाय एकदम थांनानै थ' बेबायदि हिन्जावखौ नोङो दा लाना फैफिनोबाबो जर जबस्थि लाखिफिननायनि उनावबा मा देखायगोन आरो सिमां मोगथां उनफ्राव माथे गथ' गथाय जाखांनायनि उनाव बायसान्स खारफिनना होयोबा आरो बारासो गिदिर प्रब्लेम जागोन थ' दानो खारदो हामदोसो बोरैबाबा ना लोगोफोर जियानो जाबाय थांबाय नालाय गैला जोब्बाय लोगोफोर दिनैनि हाबाफारिया मा बुंबावनांगौ जाखो दा जियानो जा देवसुङा गामिनि रायजोफोरखौ जों बिराद मोजां मोनदों सापर्ट खालामदों बिराद मोजां हेल्प खालामदों बिथांमोना मानो होनबा मानसि जिहेथु मानसि बायदि सानगोनथ' नङा होमबा बेबायदि जुनारफोर बायदिथ' साना रावबो ओंखायनो जोंहा देवसुङा गामिनि रायजोफोरखौ जों बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर थ' बिराद मोजाङै जेनेबा हेल्प खालामबाय हाबाफारिखौ मावफुंनायाव थ' बेनोसै जियानो जा लोगोफोर
नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्टआव मिन्थिसिगोन नेक्स्टआव नुसिगोन लोगोफोर दे दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन हिन्जाव गोदानखौ दोनना फैबाय जोङो जोब्बाय थुंगेबाय बाय बाय लोगोफोर बाय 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 बाय